बे समनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट क'क्राझाराव बे समाव थासारिखौ नायनानै 163 BNS फोसावबाय। क'क्राझाराव 163 BNS सोलिबाय एबा लागू जाबाय। मैया मोनसे दुंहाव थासारि जादोंमोन, जाय थासारिखौ नोजोर बोनानै बे समाव क'क्राझाराव 163 BNS फोसावनाय जाबाय। क'क्राझार जिल्ला बेंगिरिया फोसावथाय होबाय एबा फोसावनानै होबाय 163 BNS। थारैनो नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे मैयानि सानाव ट्राइबेल स्टुडेन्टनि मोनसे हानजाया BTC नेहाथारिख'आव थांनानै मोनसे थासारि बानायदोंमोन, दुंहाव थासारि खालामदोंमोन आरो जाय जाथायखौ नोजोर बोनानै बे समाव क'क्राझाराव 163 BNS फोसावबाय। थारैनो बे समाव क'क्राझारनि एबा पाब्लिकफोरनि एबा रायजो राजाफोरनि गोजोननि थाखाय बे समाव 163 BNS खौ फोसावबाय। नोंथांमोननो फोरमायगोन जे बे समाव 163 BNS नि गेजेरजों मा हाबाफोरखौ नोंथाङा मावनो हागोन आरो मा हाबाफोरखौ नोंथाङा मावनायनिफ्राय जानगाराव थानांगोन। ब्रेकिंनि हेफाजाबजों नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लादों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जे क'क्राझाराव फोसावनाय जाबाय 163 BNS भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023। बे समाव क'क्राझाराव फोसावनाय जाबाय 163 BNS। मा दं, मा बेनि गेजेरजों हाबा मावनो हागोन आरो सोर बेनिफ्राय रैखाथि मोनगोन एबा माबे ग्रुप्सखौ बे समाव रैखाथि होनाय जागोन एबा बिथांमोना बारग'गोन एबा जाय बिथांमोना बे समाव बबे एबा सोर बायदि सुबुंखौ बे समाव बेनिफ्राय रेहाय होना जागोन। ब्रेकिंनि हेफाजाबजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों। गिबियावनो फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे बेनि गेजेरजों माबे हाबाफोरखौ मावनो मोननाय नङा। मोन 13ता गासै मोनसे आयेन एबा मोनसे गाइडलाइन फोसावना होदों। बे मोन 13ता गाइडलाइनखौ एबा बे समाव हाबाफोरखौ मावनो मोननाय नङा होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों एबा फोरमायनो थाखाय आखायाव लादों ब्रेकिंनि हेफाजाबजों। BTC सेक्रेटारियेट केम्पास आरो क'क्राझार टाउन ओनसोलनि सिङाव जायखिजाया रायजोआरि जायगायाव 7नि बांसिन सुबुंनि जुथुम बन्द। BTC सेक्रेटारियेट केम्पास आरो क'क्राझार टाउन ओनसोलनि सिङाव जायखिजाया रायजोआरि जायगाफोराव 7नि बांसिन सुबुंनि जुथुम बन्द। जिल्ला मेजिस्ट्रेटनि सिगांग्रो लिरनाय गनायथि गैयालासे फोसावजानाय जायगायाव जायखिजाया रोखोमनि हानजा सुरनाय, घेराव होबथानाय एबा धरना होनायफोरा बन्द थागोन। जायखिजाया फरायसा हानजा एबा आफादखौ थि गनायथि गैयालासे BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायाव हाबनायनिफ्राय एबा हाबनो होनाय जानाय नङा। जायखिजाया फरायसा हानजा एबा आफादखौ थि गनायथि गैयालासे BTC सेक्रेटारियेटनि लांगोनायाव हाबनाय एबा हाबनो हानाय नङा। फोसावजानाय ओनसोलनि सिङाव जायखिजाया सोरखारि मावख'नि खाथियाव पिकेटिं खालामनाय, स्ल'गान होनाय, बेनार, प्लेकार्ड आरो लाउड स्पिकार दामनाय जानाय नङा। फोसावथाय ओनसोलनि सिङाव जायखिजाया सोरखारि मावख'नि खाथियाव पिकेटिं खालामनाय, स्ल'गान होनाय, बेनार, प्लेकार्ड एबा लाउड स्पिकार दामनाया बन्द। लाथि एबा दाव, गोरा हाथियार, जोंग्रा मुवाफोर, बेफ्रुसार मुवाफोर एबा जखम एबा खहा खालामनो थाखाय बाहायजानाय जायखिजाया मुवाफोरखौ लांनाय जानायनिफ्राय बन्द। गोरा हाथियार, जोंग्रा मुवाफोर, बेफ्रुग्रा मुवाफोर एबा जोखोम एबा खहा खालामनो थाखाय बाहायनाय जायखिजाया मुवाफोरखौ लांनाय जानाया बन्द। सेक्रेटारियेट केम्पासनि सिङाव एबा बिनि खाथि खाला गनायथि गैयै जथुमा जानो मोना। सोरखारानो मावख'गिरिफोरखौ गावसोरनि आयेन बादियै मावनांगौ हाबाफोरखौ मावफुंनो हेंथा होनाय एबा हेंथा होनो नाजानाय जानाय नङा। सोरखारानो मावख'गिरिफोरखौ गावसोरनि आयेन बादियै मावनांगौ हाबाफोरखौ मावफुंनो हेंथा होनाय एबा हेंथा होनो नाजानाय जानाय नङा। गनायथि गैयालासे मेलाफोर खुंनायफोरा बन्द। गनायथि मोनालासे मेलाफोर खुंनाया बन्द। उननि गाखोनाय, डाबल गाखोनाय एबा सानै गाखोनाया बन्द। गारिफोराव गाब गोनां ग्लासफोरखौ बाहायनाया बन्द। गनायथि गैयालासे बायजोआव माइक्र'फन बाहायनो मोननाय नङा। गनायथि गैयालासे बायजोआव माइक्र'फन बाहायनो मोननाय नङा। जायखिजाया टर्च लाइट हानजा सुरनो मोननाय नङा।
जायखिजाया टर्च एबा लाइट हानजा सुरनाय मोननाय नङा। सरकारि सम्पतिनि जायखिजाया खहा गाज्रि खालामनाय एबा बुफायनाय जायखौ हानजा साजा होजाथाव दाय महरै गनायनाय जागोन। सरकारि सम्पतिनि जायखिजाया खहा गाज्रि खालामनाय एबा बुफायनाय जायखौ साजा होजाथाव दाय महरै गनायनाय जागोन। आरो बेनि अनगायैबो माखासे रेहाय थागोन जाय सुबुंफोरा बे समाव माखासे जे इमारजेन्सि एबा हरखाबै खामानि मावग्रा बै बिथांमोननि थाखाय माखासे रेहाय होनाय जादों फोरमायनो थाखाय ब्रेकिंनि हेफाजाबजों लादों। गोनांथार मावख'आरि सिनायथि बिलाइजों मावख'आरि बिबानाव थानाय सोरखारि मावख'गिरिफोर जाय बिथांमोनाव गोनांथार मावख'आरि सिनायथि बिलाइजों लोगोसे मावख'आरि बिबानाव थानाय सोरखारि मावख'गिरि एबा आइडि कार्ड थानांगोन। मावफुं मेजिस्ट्रेट पुलिस आर्मि मिरुआरि हाथियार दैग्रा पुलिस फर्स आरो इमारजेन्सि खैफोद सिबिथायनि मावथिफोर आरो बेनि अनगायैबो रेहाय थागोन मावफुं मेजिस्ट्रेट पुलिस आर्मि मिरुआरि हाथियार दैग्रा पुलिस फर्स आरो इमारजेन्सि खैफोद सिबिथायनि मावथिफोरा बैसोगोरा नोगोरारिफोर आइजोफोर आरो 12 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'फोरखौ रुटिन थांलाय फैलाय खालामनो थाखाय आरो बेनि अनगायैबो बैसोगोरा नोगोरारिफोर आइजोफोर आरो 12 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'फोरखौ रुटिन बायदि एबा थांलाय फैलाय लांलाय लाबोनायनि थाखाय एबा रोगाथायनि थाखाय रेहाय थागोन। जिल्ला मेजिस्ट्रेटनिफ्राय जर'खा लिरनाय गनायथि गोनां सुबुं जानांगोन। जिल्ला मेजिस्ट्रेटनिफ्राय जर'खा लिरनाय गनायथि सुबुं जानांगोन। सम आरो बाहायथाय बे बिथोन थाबैनो गोहोम गोग्लैगोन आरो उननि बिथोन होजासिम बाहायजागोन आरो बेनि अनगायैबो बे बिथोना थिखानाय समसिम बे बाहायजागोन एबा जेब्लासिम उननि बिथोन सफैया अब्लासिम बे बाहायजागोन एबा बे समाव रोखा बाथ्राखौ फोरमायथिदों जे उननि समफोराव जे जा समसिम थासारिया कन्ट्रल जाया एबा बे समाव जाय समहालागै बे जाथायफोरा सुग्लाया बै समसिम उननि बिथोन होनायसिम बे थागोन बा 163 BNS बे समाव सोलिबाय थागोनखौ फोरमायथिनायखौ नुनो मोनदों।